जायखिजाया दिनैनि बे गेवलां बैसागो मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय आंखौ लिंहरदोंमोन सानसिनबासिम। खिन्थु नोंथांमोनाथ' मिथिखागौ माने हरनिसो मानसि आरोखि आं बिदि सानसिनबासिम प्रग्राम खालामा खिन्थु सानाव खालामनो लुबैयो एसे लाजिलायदोंमोन आङो। जायखिजाया दिनै नैबावहाय जे गेवलां बैसागो मोसानाय बादायलायनाय खुंफुंनो हादों खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा, बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोजोनथावल' नङा आंनि थाखाय एसे गोजोनथावबो जादों। मानोना जोंबो जोंनि जायगायाव सम सम बेबायदि बैसागो मोसानाय बादायलायनाय खुंनो हाबाफारि लायो आरोखि, खिन्थु मा बेवहाय रावबो बादायलायग्रा फैया। मोनसेबो हान्जा माने बैसागो मोसानाय बादायग्रा गैया आरोखि। जेरावनाखि केसेट मोसानाय बादायलायनाय होनबाथाय होख'नो हाया, सोरबा सोरबा हिन्दी टुइस्ट इंलिश टुइस्ट बिदि मोसायो आरोखि। खिन्थु नैबे बर'नि जि बैसागो खाम सिफुं सेरजा दामनानै जि बैसागो मोसानाय बादायलायनाय, बेबायदि बादायलायनायाव बाहागो लानाय नुनो मोना। दानि बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय दिनै जोङो जोंनि गुबै हारिमुखौ बावगारलांनो हमदोंसै आरोखि। दा खिन्थु आं बाख्नायगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ, बिथांमोना दिनैनिफ्राय 2-3 बोसोर सिगांनिफ्राय आं नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा दामनायनि बिथांमोना फोरोंथाय बादा खालामबोदों, जायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेराव सिख्लाफ्राबो हिन्जाव मानसियाबो खाम दामग्रा सिफुं दामग्रा ओंखारदोंसै आरोखि। ओमफ्राय माखासे सेंग्रा हान्जाफोर बिसोरबो दानिया खाम दामनो रोंबाय सिफुं सुनो रोंबाय। दा बिनि थाखाय बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरगोन। दा जायखिजाया जों दिनै नैबेखौ बुंनांगोन जे जोङो गावबागावनि सिनायथिखौ होनो हायो गावबागाव हारिनि हारिमुनि गेजेरजों। दिनै जोङो बर' जाथिखौ सिनायथि होनो हागोन होनबा बुहुमनि गेजेराव जों गावनि सिनायथिखौ होनो थाखाय हारिनि सिनायथिखौ होनो थाखाय जोङो जोंनि हारिमुखौ लाखिनांगोन। दिनै जोङो दख'ना गाननानै सेरजा दामनानै सिफुं सुनानै खाम दामनानै जुदि मोसायोब्ला दिनै बुहुमनि बबेबा खनानिफ्राय फैनाय सोरबा सासे मानसियाबो बुंगोन बिथांमोना बर' मानसि, बिसोरखौ बर' होननानै बुङो आरोखि। थारमाने जोंनि जिथु सिनायथि, बे सिनायथिया हारिमुआव थाखोमानानै दं। माबायदि हारिमु? जों बागुरुम्बा मोसायो, थिग बेबायदिनो जों दिनै नैबेयाव जा बैसागो मोसानाय बादायलायगोन, बे मोसानाया जोंनि मोनसे माने बर'नि गुबै मोसानाय, बर'नि हारिमु आरोखि। बिनि गेजेरजों जों गावखौ हारिखौ सिनायथि होनो हायो। दा आङो नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो नागिरदों जे जों माबायदि बावगारलांनो आरो मानो नागारनो नागिरदों जोंनि बे हारिमुखौ। दा जोंनि जायगायावहाय सासे लिरगिरि दंमोन उत्तम चन्द्र केरकाटारि, दा बिथांमोना मिथिगोन। बिथाङा रेडिअ'आवबो मेथाइ लिरोमोन, माखासे थुनलाइ सोरजिलांदों, रायथाइ लिरलांदों, सल' लिरलांदों, खन्थाइ लिरलांदों। दा बिथाङा दोंसे मेथाइ लिरदोंमोन, दोंसे माने बिथाङा रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरदों, खिन्थु दोंसे मेथाइखौ लिरनानै बिथाङा मोनसे सुरबो होदोंमोन आरोखि। बे सुरा ओरैजाय संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां, बर'नि सुर आरोखि। बेबायदि मेथाइजों गोदो जोंनि आबैमोना ओरैजाय खाफालाव बबे मेथाइमोन ओरैजाय खानाय खाथोनानै। दाथ' बेबायदि मोसानाय नुब्ला मेथाइ रोजाबनाय नुब्ला सेंग्राफ्रा माने स्टेजआव सेन्देलजों खुबैयो आरो। दा ओंखायनो बे मेथाइखौ आबु सुलिखा लांदोंमोन जाहैबाय बिनिफ्राय लांनानै सुरखौ खोन्थाहरबाय उत्तम चन्द्र केरकाटारिया। बे सुरा ओरैजाय दे संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां, सुरखौबो खोन्थाहरबाय उत्तम चन्द्र केरकाटारिया। दाना आबु सुलिखाया मा सिन्था खालामबाय, हाबाब बेबायदि मेथाइखौ रोजाबनांगौ माथो गोसो जागोनसो आंलाय, आं बेलेग सुर होनासो रोजाबगोन होननानै बेलेग सुर हैबाय। आबु सुलिखाया रेडिअ'आव खोनादों बिथांमोना। आबु सुलिखाया माबायदि रोजाबखो? संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां, संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां। आबु सुलिखाया बेबायदि रोजाबहैगोन आरोखि। दा बेखौ माने सिख्लाफ्रा बिराद हायलालाय मोसासै। संसारनि महरा
मोसाथावनाय जानांगोन नालाय दाना बेवहाय जोंनि बर'नि जेबो सिनायथि जायाखै बे बर'निबो जेबो सुर गैया बियो जोंनि बर'नि सुरा बहाव दंमोन उत्तम चन्द्र केकाटारिनि सुराव खिन्थु बेखौ दानि सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोना ओंखायनो दानिया आरो बे मेथाइखौनो लांनानै दानि सासे दावगाफुनाय सासे लाइमोन सेंग्रा रोजाबगिरि बे मेथाइखौनो लांबावबाय बियो लांनानै बेखौ खनहैबाय सिन्था खालामबाय बे र' उत्तम चन्द्र केकाटारिनाथ' जाखाथाराखै र' आंबो फिलिखानियाबोथ' जाला दानि दिनाव आं एसे बेलेग सुर होनांगोन होननानै आरो बे बेलेग सुर हैलायबाय बे सेंग्राया नामखौ बुंला लाजिगोनखौ खोनाबाय संसारनि महराव बेसे मोजां संसारनि महराव बेसे मोजां संसारनि मा सुर जाखो बिराद आखाइ खबसे आरो बे सेंग्राफ्रा बिराद मोजां जादों बारि नांथै मोसाखो बेथ' वेस्टार्न सोनाबारि मिउजिकनि इंराजफ्रासो निग्र'फ्रासो रोजाबो बेनि मेथाइखौ दाना बे माबाखौ जों लानानै फैदों जोंनि गेजेराव जायजों जोङो गावखौ सिनायथि होनो हाया दा गतिके दिनैनि बे बैसागो बोथोरावहाय आसामनि खना खनला गोबां जायगायाव बे बैसागो फोरबोखौ फालिदों गोबां जाति जनगोष्ठीफ्रा किन्तु मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफ्रा बे बैसागोखौ गावबा गावनि गुबै हारिमुखौ दिन्थिनानै बे बैसागो फोरबोखौ फालिदों एसामिसफ्रा बिहु मोसादोंमोन बेदिनो मिसिंफ्राबो बिहु मोसादोंमोन गावबा गाव जातिनि हारिमु गुबै हारिमुखौ दिन्थिनाय बिथांमोना बे बैसागो फोरबोखौ फालिदों ओंखायनो जोंबो दिनै बर' जाथिया जिहेतु जोंहा निजा हारिमु दङ निजा जोंहा दामग्रा देग्रा दङ जाय दामग्रा देग्रा गुबुन रावजोंबो गोरोबा जोंनि दामग्रा देग्रा आगजुखौ नुयोब्ला गुबुन जाथिफ्रा जोंखौ गोमोफैयो बा मा बुस्थु बेलाय सेरजाखौ जों गावनो दामदों नङा होमबा सेरजाखौ जों गावनो दामदों गावनो बानायदों आरो गावनो दामदों बे जोबोद गोमोथाव खाम बायदि मिउजिक बेलेगनि खाथियाव गैया बेखौ नुनानै गुबुन जाथिफ्रा गोमोयो नंमारगौ बर' जाथिया जोबोर गोजाम जाथि आरो बिसोरो गावस्रा निजा कालचार दङ निजा भाषा दङ दा बेखौ नुनानै गोमोफैयो आरो बेनिखायनो बर' जातिखौ बाख्नायो खिन्थु जों दिनै गोदान जोलैया बेखौ लासै लासै नेवसिगारदों आरोखि दा बेवहाय सोरबा बैसागु मेथाइ रोजाबोब्ला खुगा मेथाइ रोजाबोब्ला जोंनि दानि गोदान जोलैफ्रा एसे गाज्रि मोननो नागिरो आरोखि दा जियानो जाथों बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं दहायनो सोंबाय दहाय मोनबेसे पार्टि फैगोन बेयाव बैसागु मोसानाया बे 9टा 10टासो दङ जोबोद मोजांनि बाथ्रा दा खिन्थु जोंनि जायगायाव गैया बेबायदि जों बैसागु मोनसे बादायलायनाय खुंनो नागिरो दाखालि जों खुंदोंमोन जोंनि केशब नोगोर होननाय मोनसे जायगायावहाय मात्र मोननैल' पार्टि फैदों बे पार्टिफ्राबो मा बिहामजो पार्टिनो हाबा जानाय हिनजावफोर सिन्दुरफोरनि थुनलाइ होननाय मोसाफैनाय सिख्लाफोर रावबो गैया सेंग्राफोर रावबो गैया आरोखि सेंग्राफ्रा खालि बेखौ जौ लोंना देंग्राय जानानै थानो नायनोल' फैदों आरोखि दा बेबायदिजों जोंनि जाथिया बोरै थांना थानो जोंनि जातिया थांना थानो गोनांब्ला नैबे दा इयुन जोलै सेंग्रा सिख्लाफोरनि आखायावनो दङ नङा होमबा दा गतिके दिनै जोङो बेखौ हमथानानै लाखिनांगौआ जोंनि दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रासो सोलों खाम दामनो सिफुं सेरजा दामनो बागुरुम्बा मोसानो दानि सिख्लाफ्राथ' दख'नाबो दानो रोंला आगरबो एरनो रोंला रोंगौना सिख्लाफ्रासो जि दानो रोंलाखै थुनाय रावबो खिथाखैमोन किन्तु उदालगुरियाव जेब्लानाखि माने बै मिसिनजों दानाय दख'ना फानफैयो बिसोर सावो दख'नाखौनो रावबो दालाबा दख'नाखौ गानथारनांगोन मिसिनजों दानाय दख'नाफोरा मा फैगोन जोंनावलाय मिसिनजों दानाय दख'नाबो फैलाबाथ' लंपेन्टसो गाननांगोन हिनजावफ्रा नङा होमबा दा गतिके दख'नाखौलाय मानो सावनो गोनां सावनाङा बेफारिफ्रा गावबा गावनो सावनानै लानांगोन बर' हिनजावफ्रा गाननो नाङा बायनो नाङा दिनै बे मिसिनजों दानाय दख'नाखौ किन्तु इसोर बाखुसिता फुनलांनाय बे सिख्लाफोरनियाव बाखुसि मेसिन दानाय दख'नायानो दं आरो दा ओंखायनो आं खावलायदों आरोखि दख'नाखौ सावनो नाङा बेफारिफ्रा गावबा गाव सावनानै लागोन माला सावनानै लागोन जेब्ला जोंनि हिनजावफ्रा बायो
मेसिनजों दानाय दख'नाखौ दा न'आव जिखौनो दायाब्ला आंथ' बायखानांगोनानो जियानो जा आं दोंसे बैसागो मेथाइ रोजाबनि आरोखि दामग्रा देग्रा बिथांमोनहा आंथ' दहायनो बुंखादों आजिखालि बैसागो मेथाइ खुगा मेथाइफोरखौथ' मोजां मोनो थेवबो रोजाबनि मोसानो रोंनायफ्रा मोसाबा एसे मोजां जायो Bagurumba ayo bagurumba Bagurumba ayo bagurumba